खुलुमबाय आंनि मुङा दैमालु बसुमतारी आङो नैबे ड्रागन फ्रुटनि जिखिनि आबाद बेखौ आङो 2021 मायथाइनिफ्राय गायजेनदोंमोन आरो थारमाने बबेनिफ्राय लाबोना बे आबादखौ मावदोंमोन? आङो बेखौ फुलिखौ गिबियाव उदालगुरिनिफ्राय लाबोजेनदोंमोन आरो जाफुंसार होननानै बुङोबाथ' आं दा गोबां मोजाङै जाफुंसारनायखौनो बुंनानै लानांगोन गतिके आङो दा बिनिफ्राय बहुत प्रफिटखौ मोनगासिनो दं आरो थारमाने माबायदि प्रफिट मोनगासिनो? प्रफिट माने बेयाव बोसोराव आं दा 6 लाखखौथ' आं ओरैनो मोनखायो माला बबेबा बोसोराव बिनिफ्राय एसे बारा फैयो आरो ओरैनोथ' बे खेथिखौ खालामनोबा आबादखौ मावनोबा जोंनो एसे गोजौ हा नांगौ जाय जायगायाव दैया जमा थाया आरो थारमाने आरो बेखौ गायनायनि मोजां टाइमा जाहैबाय फेब्रुवारि आरो मार्चआव गायनांगौ आरो जों ओरैनोथ' आङो बेखौ गिबियाव 4 बिगायाव गायग्रोदोंमोन दा आङो बिनि उनाव 1 बिगा बारायदेरबाय आरो एसे दंबावो दा बारायबावनो माबा 1.5 बिगासो दंबावो आरो बर्तमान दा बिफां थानाया 5 बिगा जाना दंथ'यो आङोथ' दा बेखौ फायखारिनि केजि सिस्टेमाव हरो आरो फायखारिया बेखौ आंनो 150 होयो आरो 150 थाखा केजियाव गिबियावथ' बहुत उसुबिदा जादोंमोन जेब्ला आं बेखौ गायजेनदोंमोन अब्ला आंहा बेखौ मार्केटाव लांनायाव एसे उसुबिदा जादोंमोन बारा बायनो नागिराखैमोन दा खिन्थु मार्केटाव दा खिन्थु डिमान्डआ बहुत बारा आरो थारमाने मालखौसो दिहुनस्लाबनो हालायि जानानै फैबाय आरो दा ओरैनोथ' दा आंनि माला गासिबो भुटानाव थाङो जोंनि इन्डियानिनो बेफारिफोरा बिसोरो भुटानाव साप्लाय खालामहरजोबो आरो थारमाने गोजोननाय जासिहरबाय मानाव गेदेर मुख्यमन्त्रि सारनिसिम आंनि बे भिडिअखौ ससियेल मिडियायाव दिखांना होनायनि थाखाय जायफोर लाइमोनफोरा ओरैनो दङ बाहेरावबो थाङाखै फरायनो गारबाय बैफोरबायदि लाइमोनफोरा नैबेफोरबायदि खेथिखौ मावनो सेस्था खालामनांगौ मानो होनना बुंबा बेफोरबायदि खेथियाव बहुत फैसा दङ आरो थारमाने गावनि जिउखौ जों बेफोरबायदि खेथि खालामनानैबाबो जों मोजाङै खुंनो हागोन आरो थारमाने ओरैनोथ' आंना दा 6 बिगा गय दङ आरो 35 बिगा सिबिं आबाद दङ आरो दाथ' जानायखौ बुंथ'नो हाया दासो रज'हांदों आरो थारमाने बोथोरा जुदि अखाया खमबा जों मोजाङैनो मोनगोन खिन्थु अखाया बुरजा जायोबा माने बोथोरनि सायाव माबा सोनारबाय आरो बे थारमाने दाथ' आंनि थांखिया आबादावनो जानानै दंथ'यो आं साख्रि बाख्रिखौ बारा एसेबां माबायासै आरो थारमाने टारगेटआव लायासै खेथियावनो आं मोजाङै दा बारायलांबाय थायोबा आं निस्सय सानसे समाव आरो बिनिख्रुइ एसे मोजांसिनाव थांनो हागोनखौ आं मिजिंथिदों आरो बेसेबां फरायनायथा आं दा BA पास जानानै दं आरो आंनाथ' दा बोसोराव ओरैनो खमथार 6 लाखआ आंना आराम फैयो बोसोराव